Nishi, we are Kuki, we are Methi, we are Naga, we are Bodo, we are Bhutia, we are Lepcha. But where is this? Where is our culture? Where is our literature? Where are our tribal values? The constitution gives us special protection. Sikkim has a special protection under 371F. कुछ नहीं इस bill में. Why are we opposing this bill? The Northeast opposes this bill because we are not slaves. हम गुलाम नहीं हैं. जो आप लोग जो भी आप बिल लेके आएंगे उसको हम मानेंगे. To all the Northeast regional parties, आज लोग आपको देख रहे हैं. I'm appealing to you. Vote with your conscience. Stand with your people. Not vote with the political compulsions. And high on! British को पेड़ होशियार! खुलुमबाय रायजोफोर गिबिसिन थारौखि थांखिफ्ल YouTube चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोननाय बावहरनाय जाबाय जायफ्रा सानफ्रोमबो खौरां खोनासंनो मोजां मोनो नोंथांमोननि थाखाय आं माखासे भिडिअसफोरखौहाय लानानै फैबावबाय स' रायजोफोर जों गिबिसिन थारावनो दिनैहाय बनसुनि सायाव सावरायगोन नैथियाव चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि सायाव थामथियावहाय उखिल गगৈ बिथांनि बुंनाय रावखौ जों खोनासंगोन ब्रैथियावहाय जोङो नैबे फरायसा आफादनि सायाव जों सावरायगोन जोबनायाव नैबे मुंख्लंनि सायाव आं फंनैसो बाथ्रा बुंबावगोन स' अब्ला रायजोफोर नोंथांमोना गिबियावनो नुखाबाय इन्ट्र'आवहाय आसामनि कंग्रेस गौरब गगৈ बिथाङा पार्लामेन्टआवहाय सोमावग्लुंबाय बर' ट्राइबेलल' नङा मोनफ्रोमबो ट्राइबेल हारिखौ लानानै दा बिथाङा ट्राइबेल हारिखौहाय माब्लाबाबो बेसेन होआ होननानैहाय नेशनेलावहाय फोसावनानै होनाय जोङो नुनो मोनदों नोंगौ बिजेपि पार्टिया ट्राइबेल्सखौहाय मोजां मोना नर्थ इस्टनि मानसिफोरखौहाय सिंखि बिंखि होनलाबायो मिथिबायना चाइनिसनिसो होननानै बुङो दा बेफोरखौ लानानै गौरब गगैआ गोबांथार बाथ्रा बुंबाय दिनै बेसेबां लासिंसिं जोंनि बर' हारि आरो ट्राइबेल्स हारिया जेसेबांनाखि नर्थ इस्टनि दङ बेसेबां लासिंसिं अब्ला रायजोफोर जों बे समाव गिबिसिनाव नैबे बनसुनि सायाव फंनैसो बाथ्रा सावरायगोन नैबे एसटिनि दावराव जानाय समावहाय बनसुआ दिल्लीयावहाय बड'लेण्ड बिहैगोन दा बिथांमोना गोरोबलायनोनो रोङाखै खौसेयानो गैया बर' हारिजोंहाय साफ्रोमबो नुदों ससियेल मिडियायावहाय बिसोरो मा पार्टी दा बिसोरो दिल्लीयाव बड'लेण्ड बिनो थांगोन 18 थारिखआवहाय थां बिहै दिल्लीनि बे गेटना बेखौ नायनानै फै बेसेबां समायना नंगौ बेसेबां समायना नङा जाहाथे बड'लेण्डआवबो बानायफैनो हायो समायना रमायना जायगा थांनानै नायहै हाग्रामा महिलारि बिथाङा नोंथांमोननो क्रर थाखा होदों नोंसोरखौहाय बिसोरनो दाखादों गोरोबनोनो रोङाखैब्ला बहाथो बड'लेण्ड गोदोनिफ्रायनो गोरोबनानै बड'लेण्ड बिबोनो रोङाखै दाबो खावथाम खावब्रै जानानैहाय थख' बड'लेण्ड बिनानैहाय बड'लेण्डखौ बयनोबो होगोन नामा बेखौथ' साननांगोन ना दा बे बुंनायाव आंखौ गाज्रि मोनदोंब्ला बे नोंथांमोननि सायावसो नाथाय आं सिदा खोथा बुङो खौसे जायाब्ला बड'लेण्डआबो जाया खौसे जायाब्ला गसंथानोबो हाया गावस्रा गावस्रे जायोब्ला जोङो जोबस्रांलांगोन दिनै जेरैहाय एसटिभि होननानैहाय दिनैहाय होनाय जोङो केबिनेटआव पास खालामनाय नुदों दा बिनि सायाव दावराव देख्रेबमोना माबा दायथ' लादों बनसुखौ दाग्राफ्रा बिपिएफ पार्टिनि मावथिफ्रा जायफ्रा हख्रावबायोमोन बिथांमोना दायथ' लादों जायफ्रा सिनियर इउटुबार्स लाख भिउस गोनां साबस्क्राइबार गोनां बैसोर बायदिया बाथ्रा बुंदों उन्दुनानै थादों मिथिबायना दा बेखायनो आं बुङो नोंसोरो थां दिल्लीयावहाय जायगा नायनानै फै सोर नुवाखै नायनानै फै जाहाथे बड'लेण्डआवबो बे बिटिसिआवहाय फैनानै बेफोरबायदि जायगा बानायनो हानाय बायदि नैथियाव खोनासंदो रायजोफोर डक्टर हेमन्त बिश्व शर्माया मा बुंदों 6 শিডিউল এরিয়াত আইন প্ৰণয়ন কৰিব নোৱাৰে উইদাউট কনকারেন্স অফ বিটিআর কাৰ্বি আলং এণ্ড ডিমা হাছাও ই এক সংবিধান প্ৰদত্ত অধিকাৰ সংবিধানে তাক অধিকাৰ দিছে যদি বিটিআর একৰ্ড পঢ়ে আপোনালোকে সংবিধানৰ 6 শিডিউল পঢ়ে they have been conferred legislative rights also एसटिनि बेलायावहाय बिथाङा एसटिभिखौहाय केबिनेटआव पास खालामना होनाय जों नुदों दा आसाम स्टेटनिफ्राय पास जानानै थाङोब्ला पार्लामेन्टआवहायबो बारहैयोब्ला हम एफआइआरआव सहैयोब्ला बियो पास जाबाय होननानै जों सानदों दा एसटिभिआ मा
बेखौथ' दासिमबो खोन्थायाखै भेलुलेस जाखो ना फिया अनलि पिपल्स ना मा जाखो बेखौहाय मिन्थिया रायजोफोर दा नोंथांमोनाबो खोनाखाबायना एसटि होनायनि सायावहाय एकमात्र ट्राइबेल्सफोरासो दायित्व लानो हायो होननाबो बिथाङा बुंबाय अब्लालाय मारैथो एसटि होबावखो बे सानथावना ना ट्राइबेल्सनि सायाव बिजेपि पार्टिया मोजां नोजोर होआ जों बयबो बेखौहाय सिन्था खालामनाया मोजां पलिटिकेल लाबालाबनि थाखायनो गावनि हारिखौ फोजोबस्रांना लानो नाङा दिनै नागालेण्ड बायदिया आलादा देश बिदों नर्थ इस्टखौनो वान नर्थ इस्ट बानायनो नागिरदों दिनैनि समावहाय नाथाय जोङो फिसा काउन्सिलखौनो खोमानानैसो लानो नागिरगासिनो दङ आरो गावनि हायावनो गावनि हाखौनो जोङो फाननोसो थांगासिनो दङ जोंनि दैदेनगिरिफ्रा अब्ला बिनि सायावहाय जों बाथ्रा बुङाब्ला मा बुंनो रायजोफोर जोंथ' साधारन नाथाय आं बुङो गिदिर गिदिर इउटुबारबो दङ बर'नि इंलिश रायलायग्रा हिन्दी रायज्लायग्रा आसामिस रायलायग्रा गावखौनो दुगा दुगा दिन्थिनानैहाय बाथ्रा बुंग्रा बैसोर बायदि इउटुबारा बेफोरनि सायाव फंसेबो बाथ्रा बुङा गुबुन गुबुन हारिनि बुङो नाथाय जोंनिया बुङा मानो गावखौहाय थिफुला दिन्थिनोल' गोरों बेखायनो बिसोरो बुंनोबो गियो आरो मा होनना बुङो बिदिनि सोमोन्दै साननोबो रोङा थामथियाव खोनासं उकिल गगैया बर' हारिनि सायावहाय मा बाथ्रा बुंदों বড়ো মানুহে আন্দোলন কৰিবলগীয়া নহয় আকৌ যদি বড়ো মানুহে হাতত অস্ত্ৰ তুলিবলগীয়া নহয় তাৰ কাৰণে এবছৰৰ ভিতৰতে বিটিআৰ চুক্তি 2020 চনৰ চুক্তিৰ 100% দফাসমূহ কাৰ্যকৰী কৰাৰ ব্যৱস্থা গ্ৰহণ কৰিব লাগে एसेम्ब्लियाव उकिल गगैया बर' हारिखौहाय स्ट्रं खालामदों स्ट्रं जानो थिनदों नाथाय जोंनि बर'नि साथामसो एसेम्ब्लियावहाय जिरायनाय जायफ्रा दङ बिथांमोना एम्फौ लाथा बायदि खुगा सिनो हायै जोङो नुनो मोनदों रायजोफोर गावजों गावनो सोंखारिलायदों दुर्गादास बर' बायदिया गावनि हारिखौनो नारसिननाय जोङो नुनो मोनदों अब्ला दुर्गादासआ बर' नंगौना नङा जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय दिनै एसेम्ब्लियाव सोरखौबा थांखिनानै बाथ्रा बुंनायसो जोङो नुनो मोनदों रायजोफोर बेसेबां दुखुनांथावब्ला जोंनि बर' हारिनि थाखाय अब्ला बिनिफ्राय बांसिन दुखुनांथावसिन जोंहा मा दङ रायजो राजा नोंथांमोन बेखायनो आं सानदों नैबे जेसेबांनाखि फरायसा आफादा दिनैनि समाव एसटिनि बेलायावहाय गाव गावनि फरायनो गोनांखौनो दोनथ'नानैहाय बाहेराव ओंखारनानैहाय जुजिनो गोनां जादों बिथांमोन बायदि जुदि जुजिबाय थालाङोब्ला अब्ला जों बर' हारिया खौसे जानो हागोन बिथांमोना फावसायनो नाङा आं सिदा बुङो जेब्लासिमहालागै एसटि होनायनिखौ बिसोरो उथायफिननानै लाया अब्लासिमहालागै फावसायनो नाङा जों गोसोआवसो लानांगोन जुदि जोंनि बर'आ गमामा एसटि होनायाव सापर्ट खालामारोब्ला एसटि होग्रा मानसिफोरनि धोन सम्पति साफा थेर बेथेर खालामजोबनांगोन अब्लासो हागोन नों आं साधारन सुबुङा हाया बेखौ बिसोरबायदि फरायसाफ्रासो मावो मिथिबायना फरायसाफोरनाव बयनिफ्रायबो बांसिन गोहो थायो आरो फरायसाफ्रानो गासैखौबो मावजोबो फोजोबनोबो हायो लाबोनोबो हायो फरायसाफ्रा बेखायनो आं अल ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियनखौहाय रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना रिजाल्टखौ ने रिजाल्टआव बायसान्स जुदि जायोब्ला बेयावहाय जोङो बांलादेश नेपाल बायदि खालामनायनि प्लान पलिसिखौ खालाम अब्लानो जों बर' हारिया गसंथानानै थाफिननो हागोन नङाब्ला जेबो राहा गैया मैं आप सबों को ये रिक्वेस्ट करता हूं आप लोग ये जो एसटी का बारे में और असम के डॉक्टर हेमंत बिश्व शर्मा जब तक एसटी का वापस ना ले तब तक आप लोग संग्राम करते रहो उन लोग को उकसाते रहो नहीं तो हम बर्बाद हो जाएगा और आप लोग भी याद में रहना चाहिए आप लोग को ये कहूंगा मैं आप लोग कंटिन्यूअसली ये स्लोगन करते रहो आंदोलन करते रहो पीछे नहीं हटना ये मेरा वादा है मेरा पीथांकी ब्लॉग यूट्यूब चैनल से जोबनायाव फैदो अन्थाइ खाम्फा मुंख्लंफोरनि अन्थाइ खाम्फा दा बाक्सानि साम' हाथायावहाय बे अन्थाइ खाम्फाखौ लुनो नागिरदों
आं नुनो मोनदों वेलफेयार बर्ड माने एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशननिफ्राय बे अन्थाइ खाम्फानि सायावहाय माखासे गोख्रों बाथ्रा बुंनाय आं नुनो मोनदों नाथाय एनडिपिफोरहाबो मोननै पार्टी दं मोनसेया एक्स एनडिपि फराम ओमफ्राय मोनसेया एक्स एनडिपि वेलफेयार एसोसिएशन दा वेलफेयार एसोसिएशननिफ्राय बेखौ नोजोर होबाय नाथाय एक्स एनडिपि फरामनिफ्राय जेबो खोथा बुंनाय आङो नुनो मोनाखै फावसयनो नाङा रावबो बेखौ गायसननायावहाय हेंथा होग्रा दिगन्त गयारिनि सायावहाय एक्शन लानांगोन एक्स एनडिपिफ्रा जेब्लासिमहालागै बियो गावनि हेंथा होनाय लाइजामखौहाय बियो बोखांनानै लाफिना अब्लासिमहालागै रावबो गिनानै दाथा बेखौ गायसनथारनांगौ मिउजियामखौ बानायथारनांगौ हारसाफोरनो मिउजियाम बानायनानै होनो हायोब्ला गार्डेन बानायनानै होनो हायोब्ला गावनि बर' हारिनो मानो हाया बेखौथ' जों साननांगोन ना रायजो राजाफोर साननांगोन साफ्रोमबो रायजो राजाफ्राबो साननांगोन बेयावहाय पार्टिल' नङा रायजोआबो साननांगोन रायजोआ सोर राजा सोर दिगन्त सोर मा लिडारखौ सोर बानायदों रायजोआसो बानायदों बेखायनो रायजोआसो साननांगोन हारिनि थाखाय मिउजियाम गायसननाया खहा गैया गुबुन हारिनि थाखाय गावनि हायाव मिउजियाम गायसननानै गार्डेन बानायफैनायासो खहा दङ मानोना इयुननि समाव बे गार्डेनखौ लानानैनो बे मिउजियामखौ लानानैनो दावहा नांहैनो हागौ जोंनिसोमोन होननानैहाय नैबेखौ गोसोआव ला रायजोफोर गोजोन्थों अब्ला जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि